आगे जे registered recognized राजनीति बदल तंगि तंखानो जतो सुबाय बुबाग्रानि लगी थाइबे केताबु गैसिं अ आमसानि बरगले तांगि थंगे तंगायबा हानि बागे आं जतोनन कबुंगा मुचुगो तिनि बुबाग्रानि जे कुबि हामजा मुंबाय बचुंगो तिनि आसे लगी रुइ तंगो आसे ग्रांखिबि सिनि दफाना मथनानि बागे एरि याप्रि सौ तंगो गय जों बनो लगी रिनानि बान्दा ताखरो बुखरो तिनि जोंनोगो त्रिपुरा हास्तेबो गोबांमा राजनीतिक बदल दंखो ताबुकबो चिकन प्रियाबा बुबाग्रानियाव बाक्सा हामियाहैनि साव बुबाग्रा कुनु खलायाहैनि साव आं सानानि मुसुगो मेराव आबो नायै बनायदि त्रिपुरा हास्तेबो बुबाग्रा रकनि जे हुकुमु मुकुमु बादे कुनु फनो नायजागनाय करि जों एयारपोर्टआव नंखुमा लगिदों ये जों फटो कतर नगो ताम फटो कतर थेबाजाक एयारपोर्टआवबो राजबारिनि फटो निर्महलनि फोटो उदयपुरनि फोटो माताबारिनि फोटो चौदह देवता मन्दिरनि फोटो आमंग लोगों अब साबो खलायबा अब बेबाक सिनि बुबाग्रा सं खलायला मंगनो फियाबा बुबाग्रा संनो साजारायनां से कक सालायो किन्तु नायनाय करके अ हास्तेबो कुनु किसु नायनानै हिंकाय कुनु लाइबुमा हेगे कुनु मांपि नायनानै हिंकाय मारि नायनानै हिंकाय बेबाक नचिनि बुबाग्रा संनि मांसे बेगे निं आदार साइतुं बुबाग्रा सं कुनु खलायलांया बहुत किसु खलायलांका बुबाग्रा रक खलायलांनो बागैनो जों तिनि चिनि हाव जों तंगै मा तंगो के अ हानो जों ताबो गोमाया खलायनायनि बागैनो जों त्रिपुरा सारक जे आमचाय तंगो एडिसि आमचाय बादेबो चिनि त्रिपुरा सारक तंगाय तंगो जेमन चिनि सिमनावनो चिनि मताय कामि रक तंगो बरक एडिसिनि फातारो के एडिसि मताय कामि तंगि तंनाय बरखाय त्रिपुरा साया दिबा इके जों बर माने मुथांनानै हिंकाय जों आबनि बागैनो ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नांगौ ताखरो बुखुरो आगरतलायाव जों चिनि त्रिपुरा सारक जे आमचाय चिनि त्रिपुरा सारक कुबुं जों बर माने मुथांनानै बागै जों जेसेबांनो ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नांगौ अकगनो जों चिनि लुकुरकनो मा बुजगनाय मा सानाय ते कुबि हामजागनो बोखाबाय जों कुबि हामजागमारिनो चिनि त्रिपुरा सारक फारकनो जों मुथांनानै बागै बिसिगांनि आन्दोलननो जों खालायनायनि बागै रेडि दंबायदि